Iya, mana kapdeng? Khantal ganse khantal. Oh my god! Wow! Guys, ang banlu basigaसिनो dं नै ya. Guysman, दा khantal ganसे बानलु बासिखांबाथाय ओमफ्राय चेनेलखौ साबसक्राइब खालामनांगौ, साबसक्राइब लाइक खालाम, शेयार खालाम, फेसबुक पेजखौ फल' खालामना होदो लोगोफोर दे। नोरै जोंहा बाबुआ आयौ मा बियो बेलसा दे गाबदों मानो खान्थाल जानो वाव गुदि वाव लोगोफोर नै लोगोफोर आनारसबो दं अ माय गड वाव बिराद टेस्टिथार। हर मोनसेबो हरबाव नै जोंहा हिन्जावा बिथिं बुरगासिनो दं ओमफ्राय नै बाबुआ नों जाया मानो जाया दे आं जानोसै होमबा दै गबाय नोंसोरो ना नों जाया दा सन जाया नों बाबु आं जानोसैलाय होमबा जोंना हिन्जावाथ' जि जाखादों जि टेस्टिथार लोगोफोर खान्थाला आयौ आं गोसोलायदों नै ओमफ्राय थाइजौ जानो र' आं देखायबावनो आरो नै थाइजौ दं खान्थाल दं बेनिफ्रायनो बियो खान्थाला बिराद टेस्टिथार खान्थाल नारेंखल गय फाथै नारें खार्जि नारें मोखै दा जोंहा माने न' गोदान बानायगासिनो दं नालाय बेखायनो जाला माला जाना दं आरो माल बुस्थुफोरा दै लोगोफोर हा बा मासि जादों नोङो बारा जानांला लोगोफोर बारा जानांला होननानै आंबो जागासिनो दं ओमफ्राय बेयो जाम दंफां ओमफ्राय नैबे सुमफ्राम आनारसबो दं गासिमोन नोरै हांसोबो दं नै हांसो मानै बिखौ दा माने बेयावनो दोननांगौ जादों हांसोफोरखौ मानोना दा माबा माइ गायनाय बोथोर नालाय नङा होमबा दा एगारना होबाथाय बेलेगनि माइफोरखौ नस्थ' खालामगोन ओंखायनो बेयावनो जोबना दोनदों आरो दै लोगोफोर आया मा जाबाय बबाव थांनो रास्टार्ट ओइ थांबाय लामाथिं ओइ आंखौ लांफाया टेंकेर लोगोफोर दानाला दैज्लां बोथोर नङा होमबा बै दैज्लां बोथोराव ओरैबायदि माने दुब्लि बारिखौ समायना नाङोना लोगोफोर नै ओरैहाय माइ गायनायफोरा गायगासिनो ओमफ्राय खायसेना गायखांनाय जाखांबाय बेसे समायना ना दुब्लि बारिफोरा दा